राज्यनि नेतृत्व बाय फाइट खायै दिल्लीनि नेतृत्व बाय फाइट खायै बर'नि अधिकार न रुनाय हनै जे कग रुमानि आबो तिनि गुबै खे तिनि प्राय 35,000 ब्रु रियां ब्रु जेता मिजोराम तंगमानि बनो त्रिपुरा राज्य तंगजानाय बागै बनो बुबाग्रा अधिकार रेखा ताखुर आबो अंखा ब जे साओ ब आबनो खलायो अब परिष्कार एकदम बैहाय ताताल साया अब बुबाग्रानि कायसा एकदम बार्निंग एग्जाम्पल थाङा ताखुर जे जागोआ जे ब्रु जनजाति जे ब्रु तिप्रासार दीर्घताना 23 बছর त्रिपुरा राज्य तंगमानि पड़ो बनो शरणार्थी हिसाबै से परिचित जागो सीपीएम नि आमल सीपीएम नि इंगिनो सीपीएम नि एमपी इंखा चिनी ब्रु बिसिङो चिनी तिप्रासा बिसिङो बाजुबन्दियां एमपी एरपरे जितेन चौधरी ब एमपी खगेन्द्र रियां मिनिस्टार एरपरे अगुरदेव बर्मा मिनिस्टार बहायके डजन की डजन मिनिस्टार साइसि थाङो किन्तु चिनी ब्रु रियां रावनि समस्यानो समाधान खाया दीर्घताना 23 বছর बरनो अराय परेखे थुङै दङ ताखुरा ताइले ताखुरा आरो परिष्कार के जों बुजिना नायनाय जे नेशनल पार्टी होनजानाय जोनो जे बिमात्री सुलभ व्यवहार खायो बुमा मातैनि बुसा हायके जोनो सब समय थुङो ताखुरा अ जागाओ जों काहान के बुझियै चिनी बुबाग्रा वानसगै नायखा जे बबो ब्रु जनजात ब्रु रियाबो चिनी तिप्रासानि बागै फाइट खायफुरंके बनो आस्ते आस्ते ब्रेक रम दि होनजागो एनआरसी नि बागै सिटीजनशिप अमेंडमेंट बिल तखन बिल आबनि बागै ब जखन दिल्ली थाङो पारि रगै 500 जन 600 जन चिनी अरनि रिप्रेजेंटेटिव तलाङे आरो धरना आसुरुगो फाइट खायो आंदोलन खायफुरंके ब आफुर प्रेसिडेंट बनो ब्रेक रूम दि अर्थात निनि आंदोलन न किसा स्पीड कम खायदि बा अन्य भावे तलां दि तार परिबो ब साखा आं तिप्रासानि बागै सामं खाय थांनाय तिप्रासाना मोथांनानि बागै आं कमिटमेंट जा आबो आनि कमिटमेंट नि मानि परे ब कम्प्रोमाइज खालिया दिल्लीओ जे समय ब ऑल इंडिया कांग्रेस कमिटी नि सेक्रेटारी त्रिपुरा राज्यनि कांग्रेस कमिटी नि प्रेसिडेंट एवं सिक्किमनि इनचार्ज तंगमानि परेओ बनो साजाका नों जदि तिप्रासारनि बागै एत्त बड़ आंदोलन खालायका हिंके निनि बागै ऑप्शन दंगो हय नों कांग्रेस नि माया करनाय अत कम्प्रोमाइज मा खायनाय अन्याखे नों आंदोलन न कम मा खालायनाय तिप्रासानि काहामनि बागै आंदोलन न कम मा खायनाय ताखुरा आबनो तुये बुबाग्रा ब कमिटमेंट रखा चिनी तिप्रासाना मोथांनानि बागै ब जे जागो दिल्ली पर्यंत कम्प्रोमाइज खाया आबो तिनि जों तिप्रा मोथाङै बनि बागै जों तिनि अरो ब्लाइखे जों खातुन खाजाङै